साख्लाखौ आरो अमानि माबाखौ हो बेनो अमा जियारानि बिथांनिसिम दिनै आं निमाहा बिनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जाबाय लोगोफोर। खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायना लानाय जाबाय। जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै आंखौ हेफाजाब हो आरो भिडिअखौ जोबजासिम नायगोनखौ आसा आरो मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर। आं मैया मोनसे भिडिअखौ होदोंमोन, माने आं फेसबुकाव मोनदोंमोन आरोना बे भिडिअखौ। जियारानिखौहाय दा बर' रायजोनि हाबा जानायाव बेदर जानोसो थांदों होननानै सानै सिख्लाफ्रा बुंदोंमोन आरोना। बिनि सायावनो आङो जियारानि आब'नि जानानै भिडिअखौ बानायदोंमोन। नाथाय बिसोरो जास्ट कमेडिसो खालामदों होननानै बुंदों आरोना जियारानि आब'आ। नोंथांमोना भिडिअखौ खनसे नायनानै लाग्रोबावदो। ओइ जियारानि, बे बर' रायजोनि हाबायाव बेदरनि लुबाव हाबा जानो थांगासिनो दंना नोङो? मासे बेदर जानो थांगासिनो दं नोंलाय? बेदरनि लुबाव थांदों, खिबुनाय जागोन नोङो पापि हिनजाव। हामबायसै बर' राइडार, बेदरखौ बारा होनाङा बेनो, खम हो। मेजेम मेजेम साख्ला साख्लाखौ आरो अमानि माबाखौ हो बेनो, अमा बिगुरखौसो जायो बियो। अमा बिगुरा बेखौ हो दे, नङाबा मोनगोनसो नोंबो लेंहरैया। बे भिडिअनि सायावनो आं भिडिअखौ बानायदोंमोन आरोना लोगोफोर। नाथाय आंहा गोरोन्थि जादों। आं मिथियाखैमोन दे जियारानि आब'निनो बिथांमोना बिनानाव होननानैहाय। जास्ट बिथांमोना कमेडिसो खालामदों होनदों आंनि सिगाङाव आरोना। नाथाय कमेडिखौ बानायनानै जोबनायावहाय मोनसे फानि स्टाइल क्लियारिफिकेसनखौ होफिननांगौ आरोना, नङाबा बेफोरबायदिनो गुबुनाबो भिडिअखौ हगारगोन। जायफ्रा जियारानि बिथांखौ मोजां मोनो बिथांमोना निसय बे भिडिअखौ बानायखागोन। बिनिखायनो कमेडि बानायलाबो जोबनायावहाय क्लियारिफिकेसनखौ होनांगौ आरो लोगोफोर, नंगौना नङा? दा गोरोन्थिया आंनिनो जाबाय। आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय जियारानि आब'निसिमबो निमाहा बिहरो आरो बैसोर सानै जेनाखि सिख्लाफोरनिसिमबो आं निमाहा बिहरो लोगोफोर। आंनि बुंनायफ्राव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा खालामबानो जाबाय। आं नोंथांमोनखौ माने आं जियारानि आब'नि जानानैसो बुंखादोंमोन नालाय, निमाहा होगोनखौ मिजिंथिबाय। अब्ला लोगोफोर भिडिअआ एसेनोसै, गोजोनथोंसै।